जेब्ला गिबि खेब लोगो मोनजेनदोंमोन अब्ला नों फैदोंमोन आंनि सेराव। नों आंखौ मोजां मोननाय जालांदोंमोन आरो आंबो नोंखौ लासैयैनो फसायनो हमदोंमोन। अब्लाना बै समाव नों आंजों सम थांहोनो जोबोद मोजां मोनोमोन। आंबो नोंनि गासै फिसा फिसा खोथाखौनो सैथो सानोमोन। घन्टा घन्टा फनाव खोथा रायज्लायोमोन आरो आंखौ मोजां मोननाय समनिफ्रायनो जेब्लायबो नों लेट जानानै उन्दुयोमोन। गासै खोथायावनो केयार खालामोमोन। बोरनानै थायोब्लाबो नों आंखौ थाबैनो बुरखायोमोन। 25निफ्राय 30 किल'मिटार बारनानैब्लाबो आंखौ लोगो हमनो फैयोमोन आरो बिनि उनाव आंखौ बेरायनोबो लानानै थाङोमोन। अब्ला दिनै मानो लोगोसे थानानैबो लोगोआव गैया? दिनै बे सोमोन्दोआव सिगांनि बायदि जेबो खोथायानो गैया।